जुदि रायजो राजाफोरनि दारै बिथाङा बिखा गाबमारदोंब्ला प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजाफोरखौ अनखांनानै जुदि बुंमारदोंबा आन्दलन खालामदोंब्ला प्रहलाद ब्रह्मआ गावनो दिनै बिथाङा पेट्रल लुनानै सावनानै लाग्रोनायसाय प्रहलाद ब्रह्मआ बे खामानिखौ मावनानै लाग्रो मालायखौ थोननो नाङा। प्रहलाद मोनबाजिनि थाखाय दिनै बिपिएफआ जोबस्रांबाय बारंबार एक्सपेल खालामजानाय बारंबार समाजनिफ्राय बयकट खालामजानाय बारंबार माने बिथाङा बेबायदि समाजनि बयकट जानाय मानसिया दिनै रायजो राजाफोरखौ मिस खालामनो हाया। जाय सनाराम बिथांखौ सैमाराम मोननो हायो, जाय रबिराम नार्जारी बिथांखौ लबिराम बुंनो हायो, जाय प्रमेला रानी जाय आन्दलनखौ माने बिराद नेतृत्व होबोनाय जाय प्रमेला मानगोनां प्रमेला रानी बायद'खौ बिथाङा जार्सि गाय बायदिसिना रावजों बिथाङा बुंनानै सोंखारिग्रा अश्लील खोथा बुंनो हाग्रा बेबायदि प्रहलाद ब्रह्मआ दिनै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनो हाया। दिनै जोङो मोनसे गोनां आयदाखौ लानानै जोङो बाहाय जोङो जिरायदों। आंजों लोगोसे दङ जोंनि जिल्ला इउपिपिएलनि मानगोनां नेहाथारि देरसुं बसुमतारी बिथां। दा आथिखाल जे सोलिफु कटबजरा ओनसोलाव जिहेतु एपिडिसिएल नि जुगिदि जे कटबजरायावहाय टार्मिनेल पावार प्लान्ट जितु लुफुंनायनि जे हाबाफारिखौ लानानै माखासे राजनिथि पलिटिसियानफोरा राजनिथि खालामनायनि सायाव जिहेतु जोंहाबो माखासे फिनफिन नांगौनि थाखाय जोङो दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेवहाय आङो गिबियावनो फोरमायग्रोनो लुगैयो जे कटबजरा ओनसोलखौ जौगाहोनायनि थागिदाजों जोंनि आथिखालनि बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जितु सरकारा बेवहाय जितु एपिडिसिएलनि जुगिदि जे टार्मिनेल पावार प्लान्ट जितु बे लुफुंनायनि हाबाफारिया जिहेतु बेवहाय जागोन। दा बेखौ लानानै जोंनि गोबां रायजो राजा गामिनि रायजो राजाफोरजों सावरायलायखांनायनि उनावहाय दा बेवहाय गोबां राजनिथि सोलिदों। दा बिनि गिबियावनो आङो बेखौ फोरमायनानै गोजोननाय मोनगोन जिहेतु बे हाबाफारिया जागायनायनि सिगाङावनो कटबजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारजों थामथि खेबनि थाखाय सावरायलायनानै बेवहाय बुजाफोरानि गेजेरजों बे हाबाफारिखौ जागायनायनि जे लामायाव थांबायमोन। नाथाय माखासे राजनिथि जे पलिटिसियानफोरा बे खाबुखौ लानानै दिनै गोबां राजनिथि खालामनो नाजादों। जिहेतु बेवहाय कटबजरा ओनसोलनि दसेबो गामिया बेवहाय फोथासेबो खुनु गामिया माने एफेक्ट जानाय बे खुनु एफेक्ट जानायनिफ्राय बाथ्रा गैया। जेराव सरकारा बुंदों जे गामिया फोथासेबो बाहाय नस्थ' जाया, बरंस गामिनि थाखानाय गामिनि गोजानावहाय जे 300सो बिगानि बारलांनानैसो जिहेतु बे टार्मिनेल प्लान्टखौ जिहेतु बानायनायनि हाबाफारिखौ बेवहाय रेडि खालामनाय जादों। मानोना बेखौनो फोरमायनाय जादों जे गामिनि खुनु मानसिया खुनु गामिया सासेबो बेवहाय हाया बेवहाय नस्थ' जानाय नङा बा गामिया एफेक्ट जानाय नङा। थ' बे नोजोरखौ लानानै बे पावार प्लान्टखौ जोङो बानायनो थांखि लानाय जादोंमोन। दा बेवहाय मुं मख'नो गोनां जे जोङो माखासे पलिटिसियानफोर जिहेतु मैया दाख्लैनिफ्राय मुं खारिजाथावथाव जे प्रहलाद ब्रह्म बिथां आरो बिनिफ्राय मालती रानी दावराव देख्रेब बिथांमोननि माखासे दैदेननायाव जे रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनो नागिरनायखौ नुनानै आरो रायजो राजाफोरखौ जोङो बेबायदि जाहाथे मिसगाइड दा खालामजाथों बेखौ नोजोर बोनानैसो जोङो दिनै बे बाथ्राखौ जोङो बुंनो गोनां जादों। मोजां मोननाया दिनै दङ हिसाबै दा बे प्रहलादमोन बायदिनि नामखौल' जों लानो एसे उसुबिदा मोनो। दा जाय प्रहलादखौ जों आगोलावबो बुंखांबाय आरो दिनैबो बुंदों जे जाय प्रहलादमोनहा गावसोरानो खुनु बित्ति गैया, प्रहलादमोननि खोथाखौ लानानै जाहाथे रायजो राजाफ्रा बिदि मिसगाइड खालामजाया बे नोजोरखौ लानानै जोंहा दिनै बुंनो गोनां दं होननानै जों सानो। मानोना बिपिएफनि सरकारा 17 बोसोराव जेबो अनुस्थान लाबोनो हादिया, रायजो राजाफोरनो जेबो खालामनो हादिया, बे नोजोरखौ बुंनानै साननानै बिथांमोना लाजिनानै दिनै जिहेतु मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा बेवहाय बे रोखोम मोनसे अनुस्थान इन्डास्ट्रि बा मोजां रायजो राजाफोरनि थाखाय लाबोनानै होफैनो हानायनि थाखाय बिथांमोना दिनै काउन्टार खालामनानै मिसगाइड खालामनानै रायजो राजाफोरखौ बे रोखोम हाबाफारियाव जड़ित खालामनाय जादों। दा जोङो बेखौनो फोरमायो जे बिथांमोना मालाबा बुङो जे बिटिआरआव जेबो गैया, जेबो लाबोनो हायाखै, बिटिआरआ जेबो गैया। थ' बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायाव जों बेखौनो बुंनो लुगैयो दिनै जौगानाया माखौ होनो? दा जौगानाय होनोबा जों बेफोरखौनो बुंनो हायो जे दिनै बेबायदि मोनसे एपिडिसिएलनि
गेजेरजों जिहेतु पावार प्लान्ट जिहेतु गायसननायाव बेवहाय गोबां ओनसोलनि मानसिफोरा हाबा हुखा मावनो हागोन, साकरि मावनो हागोन, जौगालु खामानि मावनो हागोन, जायनि दारै जोंनि गोबां लाइमोनफोरा बायजोआव थांनानै खामानि मावनो गोनां जायो। सोरबा बेंगालराव थाङो, सोरबा मेघालयआव थाङो, गुबुन गुबुन स्टेटआव थांनानै खामानि नागिरनायनि उसिलायै जोंनि लाइमोनफ्रा बेखार समस्याफोरा जोंहा बेबायदि जानानै दङमोन। थ' बे हिसाबै दिनै परबटजरायाव जोंहा बे मोनसे प्लान जिथु जों गायसननो थांखि लानायनि जुगिदि जोंनि लाइमोनफोरा, जोंनि रायजो राजाफोरा, जोंनि बेवहाय रायजो राजाफोरा बेवहाय थानानै खामानि मावनानै जौगानायनि जिथु फ्रायबो बेखौ जों मोननो हागोन। बे बाथ्राखौ नोजोर बोनानै क्रेडिटखौ जिहेतु मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा बा जोंनि UPPL सरकारा बे क्रेडिटखौ मोनगोन असिलायै। दा बिथांमोना बेबादि मोनसे मुं सुनाय प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बिथांमोना गाज्रि मुंजों सोंखारिनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना टटेलि 100% बेवहाय राजनिति खालामनानै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामदों। दा राजनिति खालामनायनि मुङाव बिथांमोना राजनिति खालामनानैल' थायाखै, पार्सनेल मोनसे एटाकसिमबो बिथांमोना फैदों। दिनै मानगोनां एक्स MLA बनेन मोसाहारि मानगोनां बिथां आरो CCL/CC नि मानगोनां उत्तम हाज'वारि बिथांमोननि मुं खारिनानै प्रहलाद ब्रह्मआ जे बिथां सानै आरो सानै साथामसो मानसिखौ दिनै गाग्लोबनो बिथोन होनाय बिथांनि स्पिचआवनो जों खोनानो मोनदों। थ' जों बेखौ गोरलै लायाखै आरो बेखौ रायजो राजाफ्रा गोरलै लानो नाङा होननानै आं सानो। मानोना सासे मानसिनि जिबनखौ पार्सनेलि एटाक खालामनाय, रायजो राजाफोरखौ थुनजलायना होनाय, बिथांखौ एटाक खालामनाय, गाग्लोबनाय, जिउ फोजोबनायनि हुमखि होनाया ओरैनो नङा थारमाने। थ' बे बाथ्राखौ लानानै जों दिनै बिराद सिरियास जादों। मानोना प्रहलाद ब्रह्म बायदि मानसिया, दावराव देख्रेबमोन बायदि मानसिया दिनै बिथांमोन बादिया थुनजलायनानै सोरनिबा जिउखौ जेबो गैथारै मोनसे पजिसनाव दोननानै गावस्रा थाखोमानानै बिथांमोना बाथ्रा बुंनो नागिरदों। थ' आं दिनै बेखौनोसो खावलायनो नागिरदों, जुदि रायजो राजाफोरनि दारै बिथाङा बिखा गाबमारदोंब्ला प्रहलाद ब्रह्मआ रायजो राजाफोरखौ अनखांनानै जुदि बुंमारदोंबा, आन्दलन खालामदोंब्ला, प्रहलाद ब्रह्मआ गावनो दिनै बिथाङा पेट्रल लुनानै सावनानै लाग्रोनायसाय। प्रहलाद ब्रह्मआ बे खामानिखौ मावनानै लाग्रो, मालायखौ थोननो नाङा, मालायखौ थुनजलायनो नाङा। दिनै बिथांमोननि इन्डिकेटआव दिनै मा जादों, सोरबाया माने बे रोखोम गावनि जिउखौ फोजोबना लानाय, सोरबाया माने बे रोखोम सोरखौबा माने एटाक खालामनानै बुथारनाय, न' घेराव खालामनाय, बिसिम माखासे थुनजलायनाय हाबाफारिया प्रहलादनि दारै, दावराव देख्रेबनि दारै बे खामानिया दिनै जागासिनो दं। थ' दिनै जों खावलायदों ओंखायनो सोरखौबा इन्डिकेट खालामनायनि सिगां, सोरखौबा बिथोन होनायनि सिगां दावराव देख्रेबा प्रहलाद ब्रह्मआ गावनो पेट्रल लुनानै सावना लाग्रो, जों बेखौ हय होनगोन। बेखौ खालामनो नागारै बिथांमोना थुनजलायनानै सोरखौबा गाग्लोबनाय, सोरखौबा थैनो बुथारनानै लानाय, बेबादि मोनसे दिनै बिथांमोना सिं सिं थांनानै अर्गानाइज खालामगासिनो दं आरो बिथांमोना आन्दलनखौ दैदेनगासिनो दं। दा बे बाथ्राखौनो बुंनानै बिथांमोना आरो बुंबावदों जे बे मोनसे गोथार थावनि परबटजराया गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि गामि, धोरोम फोसावगिरि, बर' जाथिनि मोनसे उथुमाय होननानै बिथांमोना बुंदों। बे जायगायाव हा फाननाय, माबानाय, आरिनाय गोबां गाज्रि खामानि मावदों होननानै बिथांमोना दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मुं सुनो नागिरदों। बिनि सिगां बाथ्राखौ बुंनायनि सिगां प्रहलाद ब्रह्मखौ जोङो सोंग्रोनो लुगैयो। नंगौ, परबटजराया बिराद मोनसे गोथार थावनि, जाय जेराव गुरुदेब कालिचरन ब्रह्ममोना जोनोम लादों आरो समाजखौ फोसाबदों। नाथाय दिनै बेखौनो नोजोर बोनानै जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा बे परबटजरा ओनसोलखौ जौगानांगौ होननानै, बे परबटजरा ओनसोलाव गासिबो बिथिङाव जौगानांगौ, सोलोंथाइ बिथिङाव जौगानांगौ, धोरोम बिथिङाव जौगानांगौ, समाज बिथिङाव जौगानांगौ होननानै बे परबटजरा ओनसोलखौ दिनै गोबां जौगानायनि हाबाफारि लादों। बेखौ दिनै बिथांमोना मानो हेल्प खालामनो हायाखै? दा बिथांमोना बुं, दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारा बे खामानिखौ मावनो थांनायाव बिथांमोना मानो थाखाय होबथादों? बिथांमोना 70 बोसोराव मा लाबोदों? बिथांमोना जे बुंदों बे जायगायाव मोजां मानसि जन्म जादों, मोजां गुरुदेब कालिचरन बायदि मानसिया जन्म जादोंब्ला बिथांमोना 70 बोसोराव बे जायगायाव मानो जौगानायखौ खालामनो हायाखै? इमान गोबाव बोसोर सरकार सालायनायाव बिथांमोना मानो एसेबो साननो हादिया? दा बे बाथ्राखौ बिथांमोना एन्सार होयोबा मोजां। बेनि अनगायैबो जाय प्रहलादमोन बादिनि थाखाय दिनै आं बे बाथ्राखौसो बुंगोन, जाय प्रहलादमोन बादिनि थाखाय दिनै BPFआ जोबस्रांबाय। दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै एसे बुजिनाया दरखार दं होननानै आं सानो। दिनै माने जाय प्रहलादखौ आं खेबसे रिपिट खालामबावनो लुगैदों, प्रहलाद ब्रह्म बिथांखौ जोङो, बिथाङा जे सासे समाज बैखद, बे बाथ्राखौ आं खेबसे रिपिट खालामबावनो लुगैदों। आं गिबियावनो बुंखांबाय आगोलावबो जे प्रहलाद ब्रह्मखौ जोङो
बिथाङा समाजनि केलेंकारिजों जड़ित थानायनि थाखाय बिथांखौ जों एबसुनिफ्राय माने होखारनो बाध्य जादों। आरो जाय प्रहलाद ब्रह्मआ दिनै बिपिएफआव थांनानै बिपिएफनि जे आदर्शखौ मानिनानै सोलिनो हायैनि बिपिएफनिफ्रायबो बिथाङा एक्सपेल खालामजादों। बारंबार एक्सपेल खालामजानाय, बारंबार समाजनिफ्राय बयकट खालामजानाय, बारंबार माने बिथाङा बेबायदि समाजनि बयकट जानाय मानसिया दिनै रायजो राजाफोरखौ मिस खालामनो हाया, खालामनो नाङा। आरो बे बाथ्राखौ ओंखायनो रायजो राजाफ्रा एसे मोजाङै बुजिनाया मोजां। दिनै जाय प्रहलादनि थाखाय जाय प्रहलादा माने बेबायदि मानसि, माने सासे मोजां मानसिखौबो मा बेबहार खालामनांगौ, मानसिनि खुगायाव मा सैब्य माने रावजों सोरखौ मा सोंखारिनांगौ, सोरखौ मा बाख्नायनांगौ, बेबायदि गियान गैयै सासे प्रहलाद ब्रह्मआ दिनै बे प्रहलादनि आखल आखुखौ बुंनानै फोजोबनो हाया। जाय सनाराम बिथांखौ सैमाराम मोननो हायो, जाय रबिराम नार्जारी बिथांखौ लबिराम बुंनो हायो, जाय प्रमेला रानी, जाय आन्दलनखौ माने बिराद नेतृत्व होबोनाय, जाय प्रमेला मानगोनां प्रमेला रानी बायद'खौ बिथाङा जार्सि गाय बायदिसिना रावजों बिथाङा बुंनानै सोंखारिग्रा, अश्लील खोथा बुंनो हाग्रा बेबायदि प्रहलाद ब्रह्मआ दिनै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनो हाया। आरो बिनि फोरमाना जोंनाव दं। जों तन्न तन्न गासिबो फोरमानखौ जों होजोबलांनो हायो। दा बे प्रहलाद होननाय मानसिया जोंनि बयजोंबो अनसायजाग्रा, बयजोंबो मोजां मोनजाग्रा भारतनि नायल' जाल' जोंनि रायजो राजाफोरनि आंगो नरेन्द्र मदि, जोंनि नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौबो बिथाङा हिजड़ा होननानै बुंनो हाग्रा बे प्रहलाद ब्रह्म, जाय प्रहलाद ब्रह्मआ बारंबार समाजनिफ्राय बयकट जानाय बेबायदि मानसिया जोंनि गोथार रायजो राजा पर्बतजरा ओनसोलाव थांनानै राजनिति खालामनायखौ रायजो राजाफ्रा दिनै बयबो गावनि सुबिसार खालामनानै बिथांखौ डिसिसन लानांगौ। आंथ' सानो प्रहलाद ब्रह्मनि पलिटिकेल केरियारा बेनो लास्ट, बेनो जोबथा जानांगौ। प्रहलादा जे राजनितियाव थानानै खोथा बुंबाय थादों, बिपिएफआव थानानै खोथा बुंबाय थादों, प्रहलादा दिनै प्रहलादनि राजनितियाव खोथा बुंनाया बेनो लास्ट जानांगौ। आरो रायजो राजाफ्रा बेखौ दिनै बिसार खालामनांगौ। आरो जाय प्रहलादखौ आं खेबसे बुंबावगोन, बे प्रहलाद होननाय मानसिया लाजिनो रोङा, जाय प्रहलाद होननाय मानसिया लाजिनो रोङा, बेनो दैनिक मोनसे प्रग्राम नांगौ। बे बिजनेसमेन बायदि मानसि, बे बिजनेसमेन, बेनो दैनिक माबा मोनसे प्रग्राम नांगौ। जाय प्रग्रामनि दारै बे प्रहलाद ब्रह्मआ सोरबा प्रमद बरमान गोनां बिथांखौ, सोरबा दिफेन बरमान गोनां बिथांखौ, बा बेबायदि मानसिखौ बिथाङा खुगा दं होननानै जाथा मोनला माने बाउन्डारिनि बाथ्रायाव बाथ्रा बुंनानै हाग्रामा महिलारिनिफ्राय बिथाङा क्रेडिट लानानै हाग्रामानिफ्राय फैसा थाखा बख'नाय, जाख्ल'नाय, बेना बे बिजनेसा दिनैनिफ्राय बेबायदि बिजनेसा बिनिया जोबनांगौ होननानै जों सानो। प्रहलाद होननाय मानसिया बिनि सेन्टेन्सआ माब्ला मा बुङो माब्ला मा बुङा बेजों खोथा गैया। बे जाहैबाय प्रहलाद होननाय मानसियानो दिनै समाजनिफ्राय बयकट जानाय। बे लाजिनो रोङै मानसिया दिनै पर्बतजरायाव मोनसे पावार प्लान्ट जानो नागिरदों, मोनसे कम्पानिया बेवहाय इस्टाब्लिश जानो नागिरदों। नाय नोंथांमोना, बे प्रहलाद होननाय मानसिया लाजिनो रोङैया गाबोन समफोर जुदि बे जायगायाव बे कम्पानिया डेभेलप जायोबा, बे इन्डास्ट्रिया जुदि डेभेलप जायोबा, बे जायगायाव थांनानै प्रथम बे प्रहलादानो आंनो जब नांगौ, आंनो साख्रि नांगौ, आंनो थाखा फैसा नांगौ होननानै आदाय खालामग्रा प्रथम श्रेणिनि मानसि होनबा बे प्रहलादानो जागोन। दा बेखौ आं ओरैसो बुंनो नागिरदों, जोंनि रायजो राजाफोरा, जोंनि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे प्रहलाद होननाय मानसिखौ दिनै लेरनानै ला आरो प्रहलाद होननाय मानसिखौ बे जायगायाव कम्पानिनि दरखं मोखाङावबो बेखौ गसंनो जायगा होनो नाङा। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे प्रहलाद होननाय मानसिखौ जों शिक्षा होनांगौ। ओंखायनो दिनै जों बुंगोन, जाय प्रहलादनि दारै दिनै बिपिएफआ जोबस्रांखाबाय अलरेडि, जाय प्रहलादनि दारै खुनु बे समाजाव जायगा गैया, जाय प्रहलादा दिनै राजनिति खालामनानै रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनानै पर्बतजरानि गामिनि मानसिफोरखौ बिथाङा दिनै फुस्लाय राजनिति खालामदों, बेयो बन्द जानांगौ। आं गले गले खावलायबावबाय, बिथाङा रायजो राजाफोरखौ खुनुदिन मिसगाइड खालामनाङा। बिथाङा जुदि दिनै सोरखौबा पेट्रल लुनानै थैनो जुदि बिथाङा इनकारेज खालामदोंबा, सोरखौबा बेंखननानै सोरनिबा जिउखौ जुदि नस्थ' खालामनो, सोरखौबा बुथारनो बेबायदि इनकारेज खालामदोंबा, जोङो दिनै बिथांखौ खावलायो, बिथाङा गावनो प्रथम बिथाङा खालामनानै देखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव। रायजो राजाफोरनि थाखाय बिथाङा बिखा जुदि खाममारदोंब्ला, आन्दलन खालामबोनायनि बिथांनि गोसोआव जुदि दङब्ला, न्यायखौ जुदि बिथाङा लुगैमारदोंब्ला, बिथाङा खालामनानै देखाय।
पेट्रल लुनानै सावना लानो हायो बिथाङा गावखौनो। दा बेखौ जोङो खावलायदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो खुनु सोरनिबा बुंनायाव जों बायास जाया, सोरनिबा थाखाय जोंहा बिदि एसेबां माने खिन्थानांगौ होननानै जों सानाखैमोन। नाथाय प्रहलादमोन बायदि सासे समाज बैख' जानाय मानसिया रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनो थांनायलाय जों दिनै बायध'था जादों। दिनै प्रहलादखौनो जा, जोङो दिनै मालथि बायद'खौनो जा, बा सोरखौबानो जा, जों बुंनो गोनां जागोन कुनुदिन पर्बतजरा ओनसोलाव सान्थि, जेराव बेवहाय गोजोन थासारिखौ गायसननानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दिनै बिटिआरखौ दिनै सालायगासिनो दं। दिनै बिटिआरनि ओनसोलाव जथेस्थ' जों सान्थिया फैबाय। बेखौ नोजोर बोनानै बिथांमोना बोरैबा दावराव सृष्टि खालामनानै रायजोनि गेजेराव उलंघन खालामनानै समाजखौ नस्थ' खालामनो बिथांमोना बे रोखोम फायदा खालामनायनि थाखाय जोङो खावलायगोन बिथांमोना गासिबो बेबायदि राजनिति खालामनाया, बेफार बानिज्यआ दिनैनिफ्राय गाबोननिफ्राय बन्द' जानांगौ। आरो जोंनो जिहेतु गोजोन बे पर्बतजरा ओनसोलाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव जितु गोजोन बे गायसननाया सोलिबाय थानांगौ। बेखिनिखौनो आसा खालामनानै जोङो दिनै बयखौबो जोंनि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजा आरो बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे कुनुदिन बेवहाय राजनिति खालामग्रा पलिटिसियानफोरनि खोथाफोरखौ खोनासङाबालासे जोंनि ओनसोलनि जौगानायनि गोजोन थासारिखौ नोजोर बोनानै ओनसोल जौगानायखौ बयबो खामानि मावनो आगावगोन, आं बेखौनो खावलायहरनाय जायो। गोजोन्थों।